नोंथांमोनखौ आं किसान लाबोबाय। दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांनांगोन, होमबानो गासैबो खोथाखौ मिथिजोबगोन। फैदो लोगोफोर, भिडिअखौ जागायनोसै। फिसाफोरा खाथि खाथि जरायखौ हरदो, दैनिफ्रायबो नाहरखुमाबाय दं। ओइ ओंखार, ओइ जेब्रा। ओइ नानि, एख' जाया, आं दोनना फैगोन ना नोंसोरो जेबो गिनाङा, नोंसोरनि लोगोफोरखौ लिंहर। दा नङा, दा नङा, बिसोरखौ हेंगार। कल खालामगोन ना? बिसोरखौ हेंगार। लोगोफोरा बायरायखौ ओंखारनो ओंखारनायखौ ओंखारोलाय। ओंखारो माबा नोंसोरो मारै खायदो? बा नोंसोर मा खालामनो फैदों? ओ लोगोफोरा कल खालामफिननो। फुजा नायनो फैनायनो, फुजा नायनो फैनायनो नोंसोरनि। किरा खालामना मालाबा। मा जागोन नों मिथिगौ? दानि गथ'फ्रा खालि हमजानायल' हमजानायल'थार थार, एख' खामानि गैया इसा। दानि सिख्ला गथ'फोरा, बयबो नङा देसुन, खायसे खायसे गथ'फोरा बेलेगाव मानो थाङो? हमजायोबो आरो। नोंसोर मा हमजायै बायदि खामानि मावनो हाया नामा? मा थाङोबो हमजायोबो, खामानिबो मावो हमजायोबो। मोजां खामानि मावदों नोंसोर, हमजानाङा। बेसे बदनाम लाजिथावना खोथालै लोगोफोर, बिदि हमजानाङा। नोंसोर मा इदि हमजानो थाखायनो थाङो नामा इदि गारिफोराव? बेबो मा टाइमा मा, इबो मोनाबावसो। नोंसोर मानो बेरायदों इफोरावलाय मोनाफोरावलाय? लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो लोगोफोर, कमेन्टआव खोन्थाहरदो। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान बाथाय आंनि चेनेलखौ लोगोफोर साबस्क्राइब खालामनो हादो।